गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेजों लोगोसे जोंनि UPPL दलनि जानानै बयनोबो आंनि अननाय आरो हामलायनायखौ आं जासिहरनाय थाबाय। नैथियावहाय दिनै नैबे चेनेलनि जुगेदि दिनै जि XNDP इउनाइटेड फराम सेन्ट्रेल बडि बिथांमोना BTCनि बासिन्दा जानानै प्लास आउट अफ BTCनि बिथांमोनाबो जमा जादों। बिथांमोननि जि जोंनि UPPL दोलोखौ सापर्ट खालामनाय बा हेफाजाब होनो नागिरनाय बिथांमोनखौ जोङो गोसो गोथारै बरायनानै लादों। आरो बेजों लोगोसे दानि जि 9 थारिखआव जानो गोनां बिधानसभा MLA इलेक्सनावहाय बिथांमोना अल BTC आउट अफ BTC बिथांमोना गासैयावबो जोंनि UPPL दलखौ NDA सरकारजों बा BPF सरकारजों थानानैहाय बिथांमोना सापर्ट खालामनो होननानै हाग्रामा महिलारि सारजों रायलायनानै दिनै फाइनाल खालामबाय। बिनिखायनो बिथांमोनखौ जों रोजा रोजा साबायखर होदों। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना जेब्लानाखि NDPआव थाजेननानै गोबां रायजो राजानि बिदिनो समस्याफोरखौ लानानै जाथिनि हारिनि बिथांमोना दिनै गोबां खस्थ' खालामबोबाय। सोरबाया थैनानै थांबाय, सोरबाया गोथाङै दं, सोरबाया जेलाव दं, रन्जन दैमारि सारमोन जेलाव दं आरो गोबां मानसिफ्रा थैनानै थांबाय। नाथाय बिथांमोननि थाखाय मोनसे दिनै सुबिदा बिथांमोना खालामना होनो हायाखै। थांनाय 2020 मायथाइनि जि UPPL सरकार बे सरकाराव बिथांमोना गोबां जोङो निउसनि जुगेदि मिडियानि जुगेदि जों बिथांमोनखौ जोङो गोबां माखासे सुबिदाखौ लानानै बिथांमोना खावलायदोंमोन। नाथाय बिथांमोना जेबो राहा लामा होनो हायैनि बिथांमोना दिनै गोसोआव दुखु मोननानै XNDP इउनाइटेड फरामखौ 2022 मायथाइयाव बिथांमोना बे माबाखौ बिथांमोना दादोंमोन। नाथाय बिथांमोननि जि सुबिदा बेखौ नायैलाय बिथांमोना जाथिनि हारिनि मावबोनाय हिसाबै गावबा गावनि सात्रखौ सानाबालानो जाथिखौ हारिखौ अननायनि थाखाय गोबां बिदिनो बर' बिर जोहोलावफ्रा दिनै दासिमबो NIA केस नांनानै बिथांमोना जेलाव दङ। बिथांमोनखौ माबोरै रैखाथि खालामनो हागोन आरो बिथांमोन जाय मानसिफ्रा दिनै जाथिनि थाखाय हारिनि थाखाय थैनानै थांबाय बिथांमोनखौ माबोरै न'खराव आरो थैनानै थांनायफोरनो माबोरै सुबिदा होगोन बिथांमोनहा बिनि थाखाय गोबां साननाय दङ। दिनै मोनसे खोथाखौ जोङो साननो हायो, थांनानै थानायनि थाखाय गावबा गाव माबा मोनसे राहा लामा खालामनो थाखाय बयहाबो गोसो दङ। नाथाय बिथांमोननि जि साननाय सात्र बे बिथांमोननि साननाय सात्रखौ जों हमदांनो हायो। बिथांमोना दासिमबो जाथिनि आरो हारिनि थाखाय बिथांमोना अननाय दङ। गतिके बिनिखायनो बिथांमोननि जि साननाय आरो जि मावनो लानाय आरो जेलाव थानाय बिथांमोनखौ रैखाथि होनो थाखाय आरो बिथांमोननि जेसेबां मानि थांखि बिथांमोनखौ थांखियाव जोंबो मदद होगोन। आरो चिफ सारजों जिहेतु चिफ सारा जि खोथा होबाय आरो बिथांमोना जि मावनो लानाय बे खामानिखौ मावनो लानायखौ बिथांमोना आर'जलाइ गथायबाय। बिथांमोननि आर'जलाइ गथायनायखौ चिफ सारा नाजावबाय आरो बिथांमोननि जि समस्या बे समस्याखौ बिथांमोननो मावना होगोन जोंनि UPPL दल आरो NDA सरकार हिसाबै बिथांमोननि माखासे समस्याफोरखौ मावगोन होननानै जों आसा खालामदों आरो जोंबो गोजौनि लिडारफोरखौ जोंबो नारसिनगोन आरो जों हेफाजाब होलांगोन। आरो बेजों लोगोसे आङो बिथांमोननि जानानै आङो बेखौनो खावलायनो लुबैदों रायजो राजानि सायावहाय गोबां जोंनि बर' बिमाफोर आरो बिफाफोर दङ आरो रायजो राजाफोर दङ गोबां सोरनिबा माखासे बुंनाय बाथ्रायाव बा सोरनिबा राजनितिक लिडारफोरनि गेजेरावहाय गोबां माखासे बुङो बा खावलायनायाव बा माखासे मिसलिया खोथा बुंनायावहाय बिथांमोन रायजो राजाफ्रा गोबां उगुल थुगुल जायो। नाथाय आङो बेखौनो खावलायदों दिनै जाय बिथांमोना जाथिनि थाखाय हारिनि थाखाय नांबोदों बिथांमोनखौ नोंसोर हेफाजाब होआब्ला आरो नोंसोरो जुदि अननाय होआब्ला बिथांमोननि जि सिमां बे सिमाङा सिमाङैनो थांगोन होननानै आं मिजिंथिदों। दा बिनिखायनो आं गोबां रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायदों बिथांमोननि जि मावनो लानाय थांखि बे मावनो लानाय थांखियाव बिथांमोनखौ हेफाजाब होनांगौआ जों रायजो राजानि दायथ'। मानो होननानै बुङोब्ला सासे लिडारखौ बा सासे लिडारखौ गोजौआव दैखोनाय आरो बोख्लायनाया जों रायजो राजानि दायथ'। दा बिनिखायनो जि XNDP बिथांमोना नैबे 9 थारिख जि जानो गोनां बिधानसभा इलेक्सन बे इलेक्सनावहाय बिथांमोना जगदान होसिगोन आरो गाबोन समफोरनिफ्रायनो बिथांमोना फिल्डआव गिदिंनानै फुल सापर्ट बिथांमोना होगोन। आरो बे बिथांमोननि सापर्ट होनायजोंल' नङा जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायाबो बिथांमोननि मेगननि मोदैखौ फुगारनानै होनांगोन आरो बिथांमोननि
जि मावनो लानाय थांखि बे मावनो लानाय थांखियावहाय जोंनि रायजो राजाफ्रा हेफाजाब आरो मदद होनांगोन बेखौ खावलायदों आरो गासैखौबो बे चेनेलनि नायगिरि रायजो राजा आरो आइ आफा बिदा फंबाय लाइमोनफोर पेरेन्टसफोर गासैखौबो BPF दल आरो NDA सरकारनि जानानै हाग्रामा महिलारि सारनि जानानै सेन्ट्रेल लेभेलनि जानानै आं बेखौ खावलायनानै आंनि बे बिबुंथिखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।